লাই थांजाक बिसि रगबो दिल्लीआव थांगै IPF टी पार्टी रक सानमुं सालायमानि फियाबा ताकलाय 2022 बिसिआवबो हायनो हाय थांलाय फिजाबका दिल्लीआव सानमुं सालायनायनि बागै फियाबा तिनि 21 तारिख 8 मार्च 2022 नि सालमारि ओ सालमारिओ दिल्लीआव थांगै सौयैका IPF टी पार्टी रक दिल्लीआव थांसौगै माने लगे लगेनो खरांथि सालायख्या सानमुं सालायख्या जोंनो एडिसि एरिया न आलादा राज्य स्नांबै मारनाय जोंनो त्रिपुरालेण्ड मारनाय हिनै सानमुं सालायख्या तिनिबो दिल्लीआव थांगै फियाबा दिल्लीआव छिमिं बरक खरांथि सावै तंगिया बरक जन्तर मन्त्र थांगैबो बरक खरांथि सानाय हिनै सावै खोनारिखा खरकसा IPF टी पार्टीनि आदं फियाबा तेकाइसा ककसा देख्लायो BJP IPF टी हापां खालायमानि फियाबा 4.5 बोसोर कावै दङ फियाबा BJP IPF टी हापां खामानि यागुलो 4.5 बोसोर कावै थामनि यागुलो फानो ताबुकबो काइनि सानमुंगो काइसा फानो सुफुंगै जेखो त्रिपुरालेण्ड सानमाबो त्रिपुरालेण्ड सुफुंगै जायगा एडिसि एरिया न आलादा राज्य खाइ रेडि हिनै सानमुं सानमाबो आबो खाइ जायगा काइनि बिसिंगो काइसा फानो सुफुंगै जायगा ताबुकबो हापांबाय फियाबा हापां खाफुरले नरकनो जों दाबिरि नाय नरकनि सानमुंनो जों रिनाय हिनैनो तिनि जुत सरकार ओंलायमानि IPF टी बाय BJP ताखंनै बोताबु फायुं एबा यार तायंलायमानि फियाबा तिनि यार खालायमानि यागुलो तिनि हिंके IPF टी न हंके यार हिनै सागा सागा सिमिङै दंगो बिसिंति हिंके ननो कुदिमै दंमा हाय ओङै दंखा BJP हापां फियाबा सराय कक नरकनो सावै मा खोनारिखा फियाबा ताबुकबो IPF टी पार्टी रक सानमुं सालायनि दंखो त्रिपुरालेण्ड एबा एडिसि एरिया न आलादा राज्य खायदि हिनै फियाबा सानैबो खोनाया सानैबो खोनाया ताइ साबनो सानसिनाय ताबुक फियाबा खाफां ताहते बहकसं नरकनो तेकाइसा कक मेसेज हंके मनो बुरिचु बुरारनि खगो जों खोनावो तापां हाकराक तांनो फुरु हंके फायदि चेरेरक फायदि माला फानगोनां जानो फुरुखो थांदि चेरेरक थांदि माहाय मनो ओंगै तंखा स्टेट गभर्नमेन्ट तामुंगै इंखा हिमाले विधानसभा इलेक्शन फुरु कक रिमानि जों नरकनो दाबिरि नाय नगनि सानमुंनो जों सुफुंगै रिनाय जों बाय जुत सरकार ओंदि जों बाय जुत दोंगै भोट जोंनो कपलाय खाय रहदि हिनै भोट दिलायलाय मानि फियाबा जुत सरकार ओंलाय मानि BJP IPF टी हापां खामानि फियाबा ताबुकबो हापां खावै हापां जे पाइते तैङै दंखा फियाबा ताबुकबो सुफुंदो गया आबनंखा माला फानगोनां जानाफोरखौ थांदि चेराव थांदि तापां हाकराक तांनाफोरखौ फायदि चेराव फायदि माहाय आबनंगै दंखा तापां हाकराक बो तानबायख्या ताबुक ननो ताइ माला फानगोनां राथा जानाफोर हंके ननो ताइ रिबु रिंलिया आबो हाय ओङै दंखा ताबुक आबनो वानसुगै नायथाय आबनो चेरै नायथाय आबो ब जागा थांसावैक्या आबनो जों वानसुकथाय जों ब जागा तंखाय जों थांनो ब जागा हिमगांखाय जों थैनो जों आबो हायरनो बो जों हाना नांगौ बुसकांनि लामावो फियाबा खाफां ताहते बुकजों नरनो सराय ककनो साइमा खोनारिखा तामो हंखाय जों वानसुकनो रोंया हंखाय जिनि थिनां जिनि भबिष्यत जिनि बोसाबोतै जिनि ताखु बुकुक जिनि जत त्रिपुरा बासिनि जत लुकुरावनो तंके सेबङै थांनाय तंनानि चानानि जों जालङै थांनाय ताइ जों अर बुइनि तलावनो तंगै मा तंनाय बुइबाय कासिराब जागै मा तंनाय बुइबाय थापरा जागै मा तंनाय बुइबाय लाथि जागै मा तंनाय आबो हाय ससे सनङै तंखा जिनि त्रिपुरा सा रंनि तमुं आबोनि बागैनो खाफां ताहते बुकजों नरकनो जतनो मेसेज माखायो नरकनो जिनि कक टिभि बिसिंति नरकनो जतनो कक मा गसारो सराय नरकनो कक साइमा खोनारिबो नरक चिनि कक टिभि न नरक काहाम पानो हिन्दी हामिया पानो हिन्दी नरक जदि काहाम कक खोनावै दं हांके नरक सापर्ट खायदे चिनि कक टिभि न जों नंनि लगी तंगो जतनि लगी तंगो जों कबुइ ताताल जतनि ककनो जों खोनारिनाय जतनि ककनो सानाय जतबायनो जों गोरोंनाय जों जतबायनो तंगो जतनि लगिनो जों तंगो नायतंदे चयाखारे चिनि कक टिभि नि बिसिंति अ मांफलिनो 21 तारिख আগস্ট 2022 पार्टी IPF टी सेंट्रल कमिटी GS हिसाबै आं अककनो सानामु जोंगो जे 2009 हইতে 2022 14 বছর রানিং एडिसि एरिया न आलादा राज्य स्टेटहुड मास नामनाय दाबिनो तैयाकई IPF टी जे संग्राम जे आंदोलन जे सभा कन्टिन्यू चलै दंगो এবং অমহাইকিনো তাকলাইতে কিছা অন্য ধরনের যে পার্টি IPF टी सेंट्रल कमिटी वान सकमाबाय शुधुमात्र जों त्रिपुराओ सिमी जे 23 आगस्ट स्टेट डिमांडहुड जे जों फालायै तंगिया ताकलाय निउ दिल्ली जंतर मंतरव जों चिनी पार्टी तरफ थेके जे त्रिपुरालेण्ड स्टेट हुड डिमांड दे जों निउ दिल्ली जंतर मंतरव पालन खालामनाय आबोनि साथे साथे चिनी राज्यव चिनी हास्तेव चिनी त्रिपुरा हास्तेव चिनी
যতটা পার্টি আইপিএফ তিনি ডিভিশন দङ प्रत्येकটি ডিভিশন রাজ্যও দङ চিনি হাস্তে ত্রিপুরাও দङ प्रत्येकটি ডিভিশনব যে ত্রিপুরাল্যান্ড দাবি দিবস যত রিজনাল কমিটি তারপরে চিনি রিজনাল কমিটি উঠুন প্রাইমারি কমিটি উঠুন তারপরে ডিভিশন কমিটি উঠুন প্রত্যেকটি চিনি পার্টিनि কর্মকর্তারক তাকলাই 23 আগস্ট পালাইनानि बागै जों सेंट्रल कमिटी पार्टी आईपीएफ नि तरफ থেকে কাইसा सार्कुलार तिख्लायै प्रेस मिटनि बिसिङै साख्लायो जेन 23 तारिखआव प्रत्येकটি डिभिशनाव चिनि ত্রিপুরাল্যান্ড डिमान्ड दाबि दिवस उदযাপन खालायनानै उन्थन एवं जतन खाथुं खाजा खालायै जे 14 बছर आन्दोलननि सभाव जे ত্রিপুরাল্যান্ড सानै फाइमानि आबो ताक्लाय जन्तर मन्तर सेंट्रल लिडार रक ताई प्राय 250 मत और गैदारिंग खालाय प्रोग्राम खालायनानै थांदों आबोनि साथे साथे सापोर्ट खालायै चिनि त्रिपुरा राज्योआवबो पृथक राज्य दाबि दिवस उदযাপन खालायाखै जे त्रिपुरा ट्राइबल एरिया अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल एरिया पूर्णांग राज्य खालायमारनाय चिनि भारत सरकार जेकुनु सरकार फानंथन चिनि जे सेंट्रल गवर्नमेंट चिनि सानमानि मा खोनानाय एवं जोंनो खायरगै मारनाय अ मेसेज जों सारा पृथ्वीआव जों पोसगै रिफिनाय थाइसा अमहायनि बागै चिनि पार्टी आईपीएफ टी सुप्रीमो प्रेसिडेंट सारनि बिसिङै एग्जीक्यूटिव कमिटी सेंट्रल सिद्धांत नाहाका जे 23 तारिख आगामी 23 तारिखनि सालाव प्रत्येकटी जायगायावनो 23 आगस्ट पालन खालायनायनि बागै शुधु त्रिपुरा राज्योआव चिनिया शिलंआव चिनि स्टूडेंट दङ गुवाहाटीआव दङ दिल्लीआव दङ जंतर मंतर करै हिंपानो विभिन्न जायगायाव चिनि ত্রিপুরাল্যান্ড दाबि दिवस हयतो हस्टेल लगफानो खालायनानै